BJPआ बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावबाय। बिजाथिनि मुं फोसावनायनि उनावनो तामुलपुर बियाबनि एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारिनि गिबि बिजाथाइ। तामुलपुरनि रायजोफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै बिबुंथि खालामो बिश्वजित दैमारिया। आरो गाबोन नमिनेशनलाइ गथायगोन बिश्वजित दैमारिया। खान्थि बायदियै बिजाथिनि मुं फोसावनायनि उनावनो बियाबनि रायजोफोरा रंजाखांदों। गोबां सुबुंफोरा बिश्वजित दैमारिनि न'आव नुजाथिनानै हामलायथि जासियो। टिकेट मोननायनि उनावनो दोलोनि गागि दैदेनगिरिखौ साबायखर जासियो बिश्वजित दैमारिया। आंखौ पार्टीनिफ्राय बिथोन होदोंमोन तामुलपुरावनो गेलेदों आरो बे हिसाबै तामुलपुरनि जोंनि मावथिफोरजों एखेरोखोम आरो बे लेखायैनो दा एनडिनि बिजाथि हिसाबै आंखौ दिनै मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो पार्टीनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथांमोनहा माने बेवहाय बिजाथि हिसाबै थिसनबाय आरो बे बेलायाव बिपिएफखौबो आंनो साबायखर बावनांगोन जोंनि मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ जे बिथांमोनहा दिनै एनडिए हिसाबै बिजेपिनि सिटखौ माने बेवहाय माने हगारनानै होबाय आरो आङो एनडिए हिसाबै बिजेपि आरो बिपिएफनि बिजाथि महरै आं बेवहाय माने गसंनानै रायजोनि खामानि मावनानै मोनसे खाबु गावनि जिल्लायाव गावनि जायगा जोनोम जायगायाव आं दिनै माने हाबा मावनायनि सुजुगखौ सार माबायदि थोंजोङै जौगाखांनाया जेथि बिथिंनो रायजोफोरनो राजनिथि नांगौ रायजोफोरनो राजखान्थियाथ' राजखान्थि हान्जा आरो राजखान्थि हान्जानि जायफ्रा एमएलए जानो नागिरो बेनि थाखाय बे आलादा अदेबानि रायजोआ जाहैबाय सोर जौगाखांनाय खामानि दा दिनैनि दिनाव आं सानो मा बे बेलायाव जिहेतु हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसिआव सरकार दङ आरो मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव दिनै आसामाव एनडिएनि सरकार जागोना रोखा जाबाय कंग्रेसआ बायस्राजानायनि उनाव गतिके बे बेलायाव रायजोआ थोंजोङैनो मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि बिथांजोंनो थाफागोन आरो बे हिसाबै जिहेतु आं बिथांमोननि केन्डिडेट एनडिएनि गतिके रायजो राजाया माने आंनो भट होगोन आं बेखौ सानो ओंखायनो बे बिसायख'थियाव इसिबां साननांगौ गैया बायदि